गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनैहाय आं EM राकेश ब्रह्म बिथांनि माखासे निउसखौ नुनो मोनदों। बावहाय बिथांखौ थेंक्स होनांगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै थेंक्स होनायनिबो जाहोन दं। जायखौ मोजां मावदों आरो जायखौ गाज्रि सिदा सिदि बाथ्रा। बावहाय मोननैबो हान्जाया दुखु मोनलायनानैबो जेबो जानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला BPFनि आमोल समावबो बे जाथाया जाबोदों। जेब्ला बिथांमोनखौ 17 बोसोर होनना बुङा, 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंला 15 बोसोराव बिथांमोना हयथ'बा अफिस बेफोरबायदि गाग्लोबनाय बा अपारेशन बा चेकिं खालामनाय बेफोरखौ हुदाखौ नुवाखैमोन। खालामदोंमोनदां गोदोहाय माहायबाफोर, किन्तु निउस पर्टेल बे समाव जोंनि बर'नि निउस पर्टेलफ्रा बारा गोख्रों नङामोन आरो निउस रादाबफोरखौ लाफानानै बिदि मोनसे अफिसावहाय बेफोरबायदि फाइलफोरा मानो बादना थाबनो, बेफोरनि सायाव गोख्रों नोजोर लानायखौ नुनो मोनाखैमोन। हयथ'बा लाबाय बायदोंमोन नामा, आं हयथ'बा बे समाव ससियेल मिडियायाव बारा ओंखारामोन। जाय हक दिनैनि दिनाव UPPL सरकारा दिनैहाय BTC सेक्रेटारि अफिसावहाय मिस्टार राकेश ब्रह्म बिथांखौ अपारेशन बा मोनसे अफिसावहाय चेकिं खालामनायखौ नुनो मोनदों। बियो मोजां जादों, आं बेखौ गाज्रिखौ होननो थाङा। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि जुदि गेजेर गेजेर चेकिं खालामोब्ला मोजां जागोन आरो फाइलफोराबो जायफ्रा कन्ट्रेक्टर बिथांमोननि फाइलफोराबो थाबैनो बारो। खोनानो मोनदोंमोन बै समाव जोङो फाइल मोनसे बारनोब्ला टेबोल मोनसेयाव 500 थाखा नङाब्ला बारा बा 1000 थाखा नङाब्ला बारा, बेफोरबायदिखौ जों बहुद बार खोनादों। नाथाय जों बेफोरबायदिखौ नुवाखैमोनबो। दिनैनि दिनाव गोदान सरकार फैनायावबो बेफोरबायदिनो फाइलफोरा मोनसे टेबोलाव जमा जाना थायोबा थाब बारहोआ। बिथांमोना, आंनि बुंनाय राव नङा बियो, राकेश ब्रह्म बिथाङानो बुंनाय मिडियानि सिगाङाव गोबां गोख्रोङै गोबां धमकि होनानै बुंनाय माखासे पावारखौ एसे दिन्थिनायखौ नुदों। खिन्थु बुलि जे आं धमकि होनायनि सिगां आंनि क्वालिटिखौबो आं दांनायनांगोन। बे सुबुङा माब्रैहाय बिदियावहाय साख्रि मोनखो, बेसेबां रोंगौथि दं, बै रोंगौथिखौबो एसे दांनायनानै माखासे सिस्टेमेटिकआव खोथाखौ बुङोब्ला मोजां। मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोना साख्रिखौ ओरैनो मोना। दिनै आं सोरबा सासेया दिनै आं 5 बोसोरनि थाखायसो EM राकेश ब्रह्म बिथांखौ आं इनसाल्ट खालामाखै। नाथाय बिथांमोनाबो गावबा गावबो बिखौ मोनथिखागौ। बिथांमोना जे 5 बोसोरनि सासे EM, 5 बोसोरनि उनावबा बिथांमोना देरहागोन ना देरहाया बेखौ बै सुबुं EM MCLA बिथांमोनाबो मोनथिखायो। ओंखायनो आं मोनसे बुस्थुखौ लुबैयो, जेरैबायदि BJP सरकाराव मोनसे ओरैबायदि नुदों, आसाम स्टेट गभर्नमेन्टआव जों BTCनियाथ' होखागोन, बिथांमोना जुदि होयोब्ला बिसोरबो होखागोन। BJPनावबो दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि माने अफिसाव थांनानै माने साख्रिखौनो आंनो होनो हायो, गासैबो आखायावनो आंनि आखायावनो दंजोबो पावारफ्रा, बेफोरबायदि बाहायदों नुनो मोनदों आरोखि। BJPनि कयेकजन दैदेनगिरिफोरखौ नामफोरखौ आं गोसोआव गैजोबा। जाय हक निउसफ्राव नायबानो बिथांमोनखौ मोनथियो आरो दैलि बिथांमोननि धमकि, बिथांमोननि जिथु अफिसाव थांनानै टेबोल थांनानै लेखा बोदला नायनाय, बेफोरो एक्सुवेलि बिफानि बैसो बा बिबथिनि बैसो बेफोरखौ नायहैयाखै। कयेकजन BJPनि दैदेनगिरिफोराथ' जोंनिख्रुइबो 2-3 बोसोरसेल'नो आवगा फिसा बा 19-20 बेफोरबायदिसो बैसोनि मानसि गोजा। ओंखायनो बिथांमोनखौ नुनानै जोंनि BTCआवबो बेखौ एसे फल' खालामनायखौ नुदों। थ' जेखियानो जाया बेफोर मोजांनि बाथ्रा, बेफोरखौ स्ट्रिक खालामनांगौ, नायनांगौ। बेफोरो EMफोरनिबो दायित्व, गेजेर गेजेर नायनांगौ, नायखाव होलांनांगौ। नङाब्ला जोंनि अफिसारफोर जिहेतु सेक्रेटारि अफिसावहाय जोंनि
जायफोर गोदान गोदान कन्ट्रेक्टारफोर दं बा गोदान गोदानै ओंखारनाय कन्ट्रेक्टारफोर बिथांमोननि फाइला दिनैहाय ज'नो मोनसे जमा मोनसे जायगायावनो थायो आरो बेखौबो मोनसेखौ नायनाया मोजां जे फैसा होग्रोनानै जे खायफाया बारहोग्रोयो फैसा होनानै जे सोरबाया जे एप्रुभ खालामग्रोयो बै बुस्थुखौबो स्ट्रिक खालामहोलांनायाबो गाज्रि नङा होननानै आं सानो आरो बेफोरबायदियाव जुदि सिस्टेमेटिकआव जुदि थांलाङोब्ला बयबो जुदि इकुवेल समान जुदि जायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो खिन्थु जोंनि बे आसामाव आसामनि बिटिसि आसामनि मन्थ्रिफोर बिथांमोना जेरैबायदि बाहायो बेफोरबायदिखौ बाहायोब्ला नोंथांमोना सेकेन्ड टाइमाव देरहागोना आसा खम आं बेखौ नुहुरो थ' बावहाय राकेश ब्रह्मआ बिथांमोना गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै नोंथांखौ आं इनसाल्ट खालामाखै बा माबा मोनसे बुंनो सानाखै दिनै बिपिएफनि सरकारनि समाव बे अबस्था जाबोनायखायनो दिनैहाय नोंथांमोननि बे सरकार सालायनायाव बे अबस्थाया जाना फैदों नाथाय परिबर्तन होननानै बुंनो थाङोब्ला बावहाय बेफोरजों परिबर्तन जानानै फैयाखै गुस्लायनाया बेफोरावबो गुस्लाया गोबां बिथिङावनो जों फोरोंलांनांगौ बा माबा मावलांनांगौ दङ होननानै अब्लासो जोंनि गुस्लायनाया अनलि अफिसखौल'नो स्ट्रिक खालामनानै गुबुन बिथिंखौ दोनथ'नानै बा आं सोरनिबा बिभागाव हाबसनहैनानै खामानिखौ मावसनहैयोब्ला बियो नोंथांमोननि इएमनि गेजेरावनो सौग्रावलायनाय बा गाज्रि मोनलायनाया थाबनो जाना फैगोन होननानै आं सानो जेरैबायदि राकेश ब्रह्मआ बिथाङा दाखालि जेरैबायदि दाम्पारफ्रावहाय अभारलड लांनाय बेफोर जि जायगायाव 10 CM लांनांगौ बेवहाय 16 CM लांदों बा बेसेबांबा CM बेफोरबायदि अभार लांदों बेफोरबायदियाव स्ट्रिक खालामना हमनायखौ आं गाज्रि मोनाखै मोजां मोनदों खालामनांगौ नाथाय बे बिभागा नोंनाव गोग्लैहैया बियो रन्जित बसुमतारी बिथांनाव गोग्लैहैयो नाथाय बिखौ बिथाङा नायनो सम मोनाखै बिथाङा सम खालामोबा मोजां गावहा डिपार्टमेन्ट दं जेरैबायदि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टारफोर दं बिथांमोननो होनानै होयोब्ला बेफोरखौ नायनो थाखाय जुदि रन्जित बसुमतारीया नायनो थाखाय दायित्वखौ स्ट्रिक खालामनानै होयोब्ला बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ नायनो गोनां जागोन नाथाय बावहाय रन्जित बसुमतारी राकेश ब्रह्मआसो ग्रोबनो नायहैनो गोनां जादों बावहाय नोंथांमोना गावजों गाव गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय एना एनि जादलायनाया सोमजिनानै फैगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो थांदों ना थ' दिनैहाय आरोबाव बावहाय बिटिसि अफिसाव दिनै राकेश ब्रह्मआ नायहैनायावहाय अरुप कुमार दे बिजेपिनि सासे इएम बिजेपिनि लिडार ओमफ्राय बिटिसिनि इएम हेल्थ डिपार्टमेन्टखौ बिथाङा मोनदों এই हिसाबै आंहा बुंनांगौ दङ होननानै आं बावहायबो हेल्थ डिपार्टमेन्टआव बुंनांगौ दङ होननानै आं सानो नाथाय हेल्थ डिपार्टमेन्टआ माने जोंनि जिहेतु निसिमानि बाथ्राखौ बुंगोन आं निसिमायाव खैला मैला बायदियाव हस्पिटाल मोनसे दं ओमफ्राय ओरैहाय आमथिखा साइडआव मोनसे हस्पिटाल दं सरकारि बावहाय बेफोरबायदियाव अरुप कुमार देआ बेसेबां सांग्रांथि दं दिनै बिथाङा राकेश ब्रह्मजों थांफानानै राकेश ब्रह्मनि उन खोथा बुंफानाया बिना जायाखै खारन दिनै अरुप कुमार देआ गावनो माबा फेलार इएम होननानै बुंगोन मिशन फेल बिनियाबो माबोरै मिशन फेल बिथाङा जेब्ला बिजेपिनि दैदेनगिरि फैगोन बिथांनि आगानखौबो सोलागोनफोरबायदि खामानि मावनायखौ आं नुनो मोनदों माब्रै हिमन्त बिश्व शर्मा नङा आसामनि मन्थ्रिफोर सोरबा सासे जुदि फैयोब्ला बेनि आफाखिखौबो सोलागोन बायदि नुहुरदों खारन माबायदि बेखिनि बाथ्राखौ बुंनो थांदों आं गावनि दायखौ क्लिन खालामना लानानै मालायनिखौ बुंसनग्रा होननानैसो आं सानगोन खिन्थु गावनि डिपार्टमेन्टआव दिनैहाय काजलगाव बायदियावहाय हस्पिटाला दिनै मोजां माबाखौनो डक्टरा मोजां डिउटि खालामनायखौनो नायफेरा दिनै काजलगाव हस्पिटालावहाय जि बेडआवहाय जि बिसनायावहाय मानसि थानांगौ बे बिसनायावहाय सैमा थायो होमबा बे अरुप कुमार देआ बे हेल्थ डिपार्टमेन्टनि मिशन फेल बिहाबो
मिशन फेल दिनै बियो दिनै राकेश ब्रह्मनि खिबु थांफानानै दिनै बेबायदि भुटाननि खोथा बुंबाथ' जानाय नङाना बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौ मानो नायाखै क'क्राझार बायदि बेसेबां हस्पिटाल दं बावहाय मा गोनांथि दं बेखौ मानो कमप्लेन होनानै मानो बुंनानै दिनैहाय अरुप कुमार देआ दिनै मानोहाय दाफुंनो हायाखै दिनैहाय दाखालिसो सासे आसामनि मन्थ्रि फैनानै दिनैहाय मा नांगौ लिस्ट खालामना थांलायनायखौ नुदों मानो अरुप कुमार दे नोंथाङा बर' रोङा नोङो बर' गोरों नोङो A to Z नों बर' गोरों दिनैहाय नों दिनैहाय बर' रोङा होनबा जानाय नङा अरुप कुमार दे नोंथाङाबो दिनै फेलार मिशन नोंनियाबो मिशना फेल नोंहाबो माब्रैहाय नोङो दिनै हेल्थ डिपार्टमेन्टआवहाय बबे मोनसे हस्पिटालाव बेसेबां गिदिंदों साननैसो नोंथांखौ गिदिंनाय नुदोंमोन आं बबेबा हस्पिटालावहाय नाथाय बेफोरबायदि हस्पिटालाव नोंथांखौथ' दिनैसिमबो स्ट्रिक्ट खालामनानै नायहैनायथ' बेफोरबायदिखौथ' नुहैफेराखै नोङो खारन नों हाहैया सासे डक्टरखौ नोङो बुंहैनो बा खोथा बुंहैनो फंसे खोथा बुंहैनो नोङो डक्टरनि खाथियाव गसंहैनो लाजियो नोङो खारन नोङो बिसोरखौ बुंनो हानायनि बा मोनसे पावारा दङब्लाबो नोंथाङा लाइनखौ मोनाखै नोङो बुंनो हानायनि खारन नोङो दिनै होफैनो हायाखै मावफुंनो हायाखै नोंनिखौ दिनै बोसोरसेयाव हाया मानिदों नोंथांखौबो अरुप कुमार देखौबो दिनै बोसोरसेयाव मावफुंजोबनो हाया बेखौबो मानिदों नाथाय दिनै बोसोरनैनि नोंथांमोना मोनसे खुंनो थांगासिनो दङ बोसोरनै मावखांबाय कमप्लिट जाखांबाय दिनै बेफोरबायदि मावनोखौ नोंथांमोना दिनै थांगासिनो दङ बिनि गेजेराव दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआवनो ओरैबायदि क्राइसिस बबेबा हस्पिटालाव नांगौ बुस्थुआनो गैया काजलगावआवथ' गोबां जाथाय जानाय खोनायो जों बावहाय काजलगावआवहाय BTCनि मालाबा अरुप कुमार देआ काजलगावआव बेरायफैदों नामा नायफैदों नामा हस्पिटाला सरकारि हस्पिटाला माबायदि जानानै दं सैमा उन्दुनानै थायो बिसिनायावहाय अखा सेरनानै फ्ल'रा एकदम लेथ्रा जाजोबनानै थायो बेफोरबायदियाव मा हस्पिटाल बेफोरलाय मा साक्सेसफुल नोंलाय ओंखायनो अरुप कुमार देखौ आं बुंगोन नोंथाङाबो नोंनि डिपार्टमेन्ट जितु हेल्थ डिपार्टमेन्ट जे जायगायावहाय सरकारि हस्पिटाल दं बेफोराव गिदिंनानै नायहैयोबा मोजां जागोन होननानै आं सानो दिनैहाय सोरबा सासेजों दिनै राकेश ब्रह्म बिथांजों दिनैहाय नोंथाङा गिदिंफानानै नायफाबा जानाय नङा नोंथाङा नोंनि डिपार्टमेन्टआव नोङो सोरखौबा लानानै थां बिनि उनाव बुंनाया मोजां थ' जाय हक दिनै राकेश ब्रह्मनि जितु खामानि मावनाय जितु साफाइ अभियान होननांगोन दिनैहाय बिखौ दिनै गोबां निउसावनो मोजां सिट लादों मोजां जायगा लादों मोजां खोथा बुंदों बिथांखौ दिनैहाय माखासे खोथायाव माने थेंक्ससो होबावनांगोन जोङो गाज्रि होननानैथ' लाब गैया जितु BTCआव जोंनि सेक्रेटारि अफिसावहाय जाय खामानिखौ मावनो थांदों जाय फाइलफोरा दिनै टेबोलावनो जिरायना थायो अफिसारफोरानो बिथांमोना जिरायना थायाखै बेफोरबायदिखौ आं मोजां मोनदों थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आं बारा खोथा बुंनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि